ओमफ्राय बे लुसियाखांना। हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। ओमफ्राय दिनैनि भिडिअआव आं हारसिंसो दे लोगोफोर, ओमफ्राय आब'आ गैया, आङो आलासिनावसो दं नालाय। ओमफ्राय बिनानावमोन थाइजौ जानो लिंनायखाय थाइजौ जानोसै, ओमफ्राय भिडिअ बानायनोसै। नायलांबाय था लोगोफोर। थाइजौ खाहैनि दायो, गाहायावनो दं। सापाथार मनसगना। ओमफ्राय ओजोंनिया एसे गोजौखाय नैखियानोखौ खान्थिजों लामानिखौ मिथिया। ओइ फिसा फिसा खारा इस खुग्लुबनानै दोलाना थाबा सोर लांगोन सिख्लाय। सेखा जानो सेखा जा हानबाय थाथसैहाय ओइनो बादालि बाल। आइ गनजो हानदो, गनजो होनना गनजो हान। दैखौ लायग्रो थां, गाहायावनो थायो बेसेबा हा मोजांसोब्रा। आं दहाय आजावना लाखिदो, लान्दायाव दोनहरफिनहाय, लान्दायाव दोनहरफिन। अ इयाव आख्लायनानै दोनबावदोसो आं। बारा देरथ'वाखै थाइजौआ, ओमफ्राय थेवब्लाबो जोङो जानो लुगैनायखाय जानोसै फिसाखौनो। बेलेगफोराबो जागासिनो, जोंसो जानो रोङाखै न'आव थानायखौनो होनलाय। नै आथासो खामबाय आंनाव। दैया गलांलायनांगोन। ओइ मासि बया इलाय। लेमनोसै आं, गथ'आ गाबबाय थायोहाय। राव जोबथाया। सिखाया लेथ्राथार, बेखौनो देखायबाय हा। बेखौ सुनो हागोन ना हाया दाहाय? बेखायनो माने मानसिखौ नुवाखै थुम्पुखौ। नै आं लेमगासिनो। आंनि मोखांखौसो बहगोन इयो। सिखाया लेथ्राथारहाय। मावथ' सिखा मोजां मोनो। जायो जोंना। रावबोआनो गैयाना, देनां बिहामजो मोनबासो सिखाबो मोजां फैगोन, बाल्थिंबो मोजां फैगोन। जोंबो बिजामादै मोनसावजोब्बा। अ। जोंबो नङा, जोंनियाबो। जोंबो हौवा मोनसावजोब्बा होन। जोंबो हौवा मोनसावजोब्बा। बायसानो दे बानायनोसै, जोंहाबो बानायनोसै। आंनि लेमनायखौ मानो बासियो नोंसोरो? जायाखै। सुखिगोन ना हागोन। सुखिगोन। इदि खायमा खायमाखौबो गाराबालाय अ बिलाय। गारजोबथारनांगौ। बन रोगादो। बैखौ गारजोबथार। बेखौ खानसिखौ बागिनाजों। आं ओंखाम जानानै दासो सुना बै लाबोदों। उदा माबानाय फागिन लादोंमोन। नै दा लादोंमोन। अ मामिया लादोंमोन ना मामिया। बेसेबा गोखै देयो लोगोफोर, मोनामखादो गोखै खैथां। बैखौ हर, थोरसिखौ आख्लाय सु आख्लाय। एसे गाखोलांनाय माबा ख्लाब बगारनानै। गोथार इयो। आंहा देलायदों, ओमफ्राय गावस्रा देलायाखै। आं देलाय मा होनांदों? मा नांदों दे नोङो? आंहा देलायाखै, नोंस्रा देलायदों होननाय बायदि मोनदोंमोन आं माने। एसे दुगैयाखै नोङो? आं दुगैयाखै, खामानि मावनो नागिरदों। ओमफ्राय मानो थुलायाखै? सिनि आलायाव रं रानबाय थाइजौखौ जाबायानो नै मानसि जाबाय। आं दसे गथ' लाथ'नायावनो जानोसै गोखै नै आंना नै। रोम रोम। जानोसै लोगोफोरजों दायो थाइजौखौ। एसेल' लादां गोखैनि। रिसिखौ लोंग्रा गिदिर। आलुवाखै। लुबैथ'ना आदाय नोङो बखालि गोखै, ओमफ्राय सिनि होदो जोङो। ओमफ्राय ओजोंनि न'निया थाइजौआ थाइसेबाव गोदै आंनो आलौखौ। मालाबा जागोन र' ज'नो। ओमफ्राय दिनै जों जाग्रोबाय आलौ, आलासिनिखौ। गैला। गारबाय आं। नों मानो उन्दुनो ओंखारनानै उन्दुवाखै? जानायगासिनो। आलौवाखै। ओमफ्राय जाखांबाय जों दायो लोगोफोर थाइजौखौ हाथाइ खेलेबाय। नै फागोसे दंबावोमोन जानायासै आरोना। माबानि राजानि राजानो दा राग जालायनायनि नामखौनो गोदोनिफ्रायनो राजा होनो राजा। ओमफ्राय बियो जायाबो होनदों, ओमफ्राय दा जोङो जायाबो होननायखाय जानो नागिरदोंमोन, ओमफ्राय हाला। दायो जागोनलाय। जि बोरैबा जाबाय। ओमफ्राय दायो जासिगोन, ओंखामबो जायाखै, ओंखाम गोजां जायाखै नालाय जानो हाला, दायो जासिगोन। टाइमा दा 11था जादों दे लोगोफोर, जोङो 11था जानायावनो जाबाय। सान्दुंआबो जि गोसा ज्रोम जेन'बा दुंहां माबाहां जादों, दोबैहां बेफोरबायदि जादों। बेयावनो मोजां जानो, बारा सान्दुंद्रायावबो जानो हाया, मानो होनबा आलौ गोसा होबाथाय उदैया आलौवो। नै गथ' बखालिया अलेना मोजां बिजामादै मोनबा हरनोसैनो बिसोरखौ। लोगोफोर सोरबाफोर आंनि माने आंनि बेवाइ जानो गोसो दंबाथाय फैबानो जाबाय नायनो। लोगोफोर खोन्थाहरदे कमेन्टआव। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आंनि हारसिंनि होननानै नायाबासिनो दाथासै दे लोगोफोर, अननानै नायलांबाय थाबानो जाबाय दे। जोङो थाब थाब भिडिअखौनो होनो हाया, बेसेबा बिदिनो गथ' गथायबो दं नालाय, खामानि मावनाय मानाय। जोंहानावसो ओमफ्राय दंफैयो आरोना। आङो न'आव सानैनिबो गथ'आ दा बेसेबा दुस्थ' जादों ना, ओंखायनो हायाखै सामलायनो। सासे सासे खारखुमानानै दंलाय। थाङा इसोरो मालाय कलेज फरायनायखाय दुगि जाजोब्बाय। ओमफ्राय जों दायो दंफैयो बिबै लांहानाव सानफुनि ओंख्रि संनो। आं दायो मैगं खानोसै लोगोफोर। दाउ दङ, दहाय फुङावबो दाउ जाखांबाय, ओमफ्राय दाबो दाउ जानोसै। दाउखौ जाला फुदुंना जागोन दे लोगोफोर। मैगं खानि दे, नायलां लोगोफोर। थ' मैगं खाहैग्रोनि। सेलेमारिया जोंहा मैगं खानो नागिरदों। बै मैगङा आंबो मानो मोजां मोनो, बैखौसो होनदों आं, बेखौ बायो। माखौ? जारि। मिथिया आरो सिगां गुस्लायमोन न'आव जारि जायोना। नै लोगोफोर खाखांबाय आं। बे मैगंखौ सोर सोर जानो मोजां मोनो? दाउ फुदुंनायाव बिराद गोथाव जायोना, ओंखायनो आङो जानो मोजां मोनो। नै माइ सुन्द्रिजों दाउ फुदुंना जानोसै। ओमफ्राय सोर फुदुंगोन मिथिला, गथ'आबो थाला आंना गाबबाय दं। इनो बखालिफोर। आङो जायखिजाया बेखिनियावनो फोजोबथ'ना दोननोसै। आङो ओंख्रि संनायखौ देखायनो हालाबो जानो हानाय। जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो thank you स' माच दे लोगोफोर। आरो मायबाफोर गोरोन्थि नुहरदोंबा बुंहरबानो जाबाय कमेन्टआव दे, रायहरनाङा लोगोफोर। आरो आंना बि बिनानावफोरा बिराद थङालि थङालि जाफुदो दासो, बोरैबा माबा माबि बाथ्रा बुंनो नागिरो बिसोरो, फाल्थु फाल्थु जासाबदो नालाय, बेनि थाखाय निमाहा बिहरबाय दे लोगोफोर, गाज्रि दा मोनसै। बाय बाय।